दा पस्टमर्टमनि थाखाय दा लांदों सिभिल हस्पिटालाव बेवहाय जोंनि एमएलए सारा दंहैफायो दा बेखौबो जों मिथिबाय बेनि उनावहाय जोंनि मानगोनां सीएम सारा फैनायनि बाथ्रा दंमोनब्लाबो बिथाङा मोनसे गोनांथार खामानिनि थाखाय हयथ' जुदि फैनो हायाबो जानो हासिगौ बे बाथ्राखौ बुंदों फैनायनि बाथ्रा सीएम सारा हयथ' बेसे समाव सफैयो जों मिथिया खिन्थु गोनांथार खामानिनि थाखाय जों सफैफ्लाङाब्लाबो बिथाङा निस्सय खबर लागोन आरो बिनि थाखाय बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंहरदों दिनै बेवहाय आङो बेबायदि बुंनो गोसो गैया मा बुंदों जे न'खरनि दुखुथिया जितु न'खरखौ नायनानै जितु बिथांनि न'खराव जे गैया आरो बिथांनि जे फिसाफोर अन्थाव बाथाव सानै दङ फिसा हिन्जाव सानै आरो जोंहा जे भिक्टिम जानाय बिथांनि बिसि दा बिथांनि न'खरनि दुखुथिया जे बे हालोदखौ नुनानै चिफ सारा बुंहरदों जेरैखिजाया बिथांनि न'खराव बिटिसि सरकारनिफ्राय बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनायनि बाथ्राखौ बिथाङा बुंहरदों जे जेरैखिजाया बे माखासे साननि गेजेरावनो गाव फैनानै जे सीएम सारा जेसेबां हागौ एसेबां बिथाङा अनसुंथाइ होनाय बाथ्राखौ बुंदों बिथाङा बुंदों जेरैखिजाया बे जिनिसा जागोन आरो बिनिफ्राय जोंहा दा जे न'खरनि मानसिया जिहेतु लेखा गोरों बा बेबायदि बिनि फिसाफ्रा देरथ'वाखैखाय मा सरकारि जेन'बा राहा खालामनो हायो सरकारि जब थारमाने साख्रिनि गेजेरै जोङो बेखौ माबा मोनसे खालामनो बिथाङा चिफ सारा गावनो स्वयं जे बुंहरदों बेनिखायनो आङो सानदोङो जिहेतु दिनैनि समाव बे दुखुथिया समाव बे बाथ्राखौ बुंनो हामामोनब्लाबो जे बिथां चिफ सारा दुखु मोननायजों बुंहरदों जे बिथाङा थांनो जोबोद गोसोमोन दिनै दुखुनि समाव बिथाङा बाहागो लाफैनायनि खिन्थु थांस्लाबनो हायैयाव बिथाङा बुंहरदों जे न'खरनि मानसिफ्रा दुखुथियाजों जिहेतु गब्रायनानै दङ जे बै खैफोदाव बिथांनि न'खरखौ सान्थनानि थाखाय जे आपातत जोङो आं सहैनो हायाब्लाबो जे नोंथांमोना अननानै हेल्प खालामदो आरो जेरैखिजाया सरकारनि तरफनिफ्राय जे रांनि अनसुंथाइ आरो गथ' गथाया जुदि बेबायदिखौ गभर्नमेन्ट जब खालामनो हायाब्लाबो मा मोनसे राहाजों सरकारनि बेबायदि आसनिनि दारै बिथांखौ जोङो हेल्प खालामनो जोंनि चिफ सारा बुंहरनाय जादों आङो सानो ओंखायनो दिनैनि बे समाव बे बाथ्राखौ आङो बुंनो नाङामोनबाबो नाथाय चिफ सारा जिहेतु बुंहरबाय बिनि थाखाय आङो दिनै जोंहा जोंनि देबोरगाव जोंहा माबानि समस्तिनि मानगोनां टिएलसिसिनि मानगोनां चेयारमेन आदा दङ बुद्ध आरो ओमफ्राय जोंहा इसिडिसिनि भाइस चेयारमेन दङ आरो गासै जोंनि ब्लकनि इन्द्र मुसाहारि दङ आरो राजु बिथां दङ डिस्ट्रिक्टनि जोंनि इउपिपिएलनि आरो जोंहा इयुथनि आरो गोबां डिस्ट्रिक्ट एबसुनि कर्मिफोर दङ आरो रायजो राजा दङ गामिनि गोरा गावबुरा आरो न'खरनि बेक्तिफोर दङ नैबे समाव जोङो गोसोनि मनोबलखौ जाहाथे सिफायाबालासैनो न'खरनि मानसि आरो रायजो राजानि जानानै जाहाथे बे ओनसोलाव पुनराय जाहाथे बेबादि मोनसे परिस्थिति जाया जोंनि बे ओनसोलाव बेबादि जाहाथे जाबाय थाया बा जानो मोना बिनि थाखाय बयबो जोङो गोसो होलायनानै बयबो खौसे खामानि मावनांगोन मा नाम मोन ओमफ्राय बिनि बिफानि नामा फिसाबो गैला मा नाम बिमा बिफाना बिमाना दन्ने बिफाना थिजेननो थैग्रानि नामा मा नाम हिमेन्थ नार्जारि गामिया मा गामि गियानिफोर पस्ट अफिस मा गोलैयो जाहारबारि ना थानाया सेरफांगुरि ओमफ्राय बे फिसा सानैबो बे सिक्सआव फरायबाय सानैल' ना औ बे सानैल' ओमफ्राय नों बेनि बुरिमोन ना औ रावबो गैला ओमफ्राय बिदा फंबायबो गैखाया हारसिङैसो माबाफोर होनगोन नामा होनांगौ दंमोन मा खालामनो आंहाबो आथिं सानाय आं दा बे फिसा सानैखौ माजों फिसिबावनो जेबो राहायानो गैला आंनो नांगौ आंनो फिसा सानैखौ फेदेरनो फोलावनो थाखाय फोरोंनो थाखाय जोबजासे आंनो माबा नांगौ सायज' न्याय नांगौ आंनो आरो बे जाय गावथारग्रा बेबो साख्रि बायनांगौ फासि अर्डार जानांगौ नांगौ आंनो फेरेंगा सारमोननिफ्राय प्रमद बर' सारमोननिफ्राय बेफोरबायदि खालामना जों बन इरिसो लायदों आरो दा गभर्नमेन्ट न' लुदों नालाय दंफांखौ नांगौ होननानैसो लायदों जों बायनो हाया नालाय जायगानि मानसि जा मोनो फिसा फिसौबाबो लाना फैनो होननानैसो लायदोंमोन जों आरो जों सानफ्रामबो बोखाया ओरै बेयाव फेफाल' गैयाना मा खालामनो
दा बे गथ' सानैखौ आं माजों मा फोरोंबावनो ओरैनो आथिं सानाय आंहा थाबायनो हाखाया न'बो गैबावा न'आबो आद्रा जाबाय दिनै मावै दाङै जानोबो दोहोन सम्पति गैया Sanjay